Lấy bọn introduction kind of okay. Sinh cho to ya po kharlen ne team kanani bagai not dragons tai training next team tango committee task sta hotai boshang tau bone introduction mi tango tayang khakai no joto tini belai khai tong thok player of phaija tini match na bagai final tournament TSL season 2 like interesting sini referee so joto tia tai ab hai kana sini technically so joto no player of khai handshake like on introduction and we don't say ngao hai cái nó nên the match nó belai này to play in Thailand hàng khayo belai cái này to này match tam nên vào 48 matches thằng lấy double final match của thằng shop phải chắc venue change tới ra khắp kia hàng khayo cho to nó tin sao task ka photo na man nice महाराष्ट्र नाहर में कायसन जे स्पोर्ट डिविसिटी स्पेशली चिनी फुटबॉल थनाय रनो टेबु काहाम के प्लेटफॉर्म रवै कोसो कारणा ने बागै चिनी वान सम टीटी एडीसी सुपर लीग जों लास्ट 3 इयर खाइ दङो ताकलायनि बोसोराव 58 मैचेस थंगै दाबाव फाइनल मैच सफायखा प्राय 3 मास लगातार चीनी जुबक रक थुंलायै दिनै अर जागा फाइनालाव सफायखा कायसनो जों सागथारमों जाहाथे चीनी जुबक रक पाहाराव तंनाय रक पारा बिसिङाव तंनाय रक बर'नि जे स्किल बर'नि जे टेलेन्ट अमनो जों नायथावै कारिनानि अर जागा चीनी जे थुंनाय रक गोबां मानो फिउचाराव अपरचुनिटि बानाय हानिबां स्पेशली चीनी प्लेयार रकनो कबकनाय नेरनि थुंमानि न तेबो परफॉर्मेंस का हाके थुंनानि थुं अर सिमिया जे दिनै टीटी एडीसी सुपर लीग थुंगै कप्लायङै सिमि थांनानि बागैया जों तेबो कुसुगो थांनानि बागै चिनि वान समं तनानि नांनाय जों तेबो कुसुगो थांनायनि हायसि दानिके जों जतनो साइमानो स्पोर्ट नि बिसिंते जों अनेक किछु कुसुगो कायमानो जे जागा जुदा जागाव हांके जों पपुलेशन कम र हांके आसो अपरचुनिटि माया फेयाबा जों स्पोर्ट नि बिसिंते साइजों फानो जुदि गोरों खांखा के जों नेशनल इंटरनेशनल थांनानै जोंनि अपरचुनिटि दङ हानिबाङै जों महाराष्ट्र नाहरमों जे दिनै टीटी एडीसी सुपर लीग सिमि थंबावै बाथाक पाया जों फाइनाल साल जे दिनै अर सुपर लीग थंनाय प्लेयार्स रनो जों नेशनल इंटरनेशनल बाहाके तलाङै दङै रयमानो अमसिनि वान समो महाराष्ट्रनि वान समो दङ गेचिनि प्लेयार रनो हानिबां कबक जावो फायदि नेरो काहाके थंगै कुसुगो काय थांनाय हनै सागथालायदि तेबो जे दिनै अर जागा थुंया र नायफैनाय र बर बहायनो जे स्पोर्ट नि बिसिंते जों बाहाके कुसुगो कालायनाय अम जों जातियाव मुं तंनायनि नांनाय जतनि जातियाव मुं तंनाय नांनाय कारण जों जतनो साइमानो चिनि जुदा फिल्ड आसो कुसुगो कानानि के चिनि कम पपुलेशन बाय जों आसो कावै माया किंतु स्पोर्ट नि बिसिंते मेजिक नि बिसिंते चिनि अपरचुनिटि दङ आरो जागा बरक नि कोनो पपुलेशन मेजॉरिटी नि नांनाय अम हायरक करि जों 11 जना प्लेयार तंनाय रनि बिसिङाव फनो जदि ठीक ठाक निखे जों कुसुगो कावै थांनानै चिनि अपरचुनिटि दङ हायबां जतनो ओ वान समनो नाहवै कुसुगो कालायनायनि बागै जातियाव मुं तंलायनाय जों टीटी एडीसी जे प्रफरनो चिनि स्पोर्ट मेजिक अम हायनो जों बाहाके अपरचुनिटि रमनाय अम चिनि जातियाव मुं दङ जदि इन्द्रावनि बिसिङाव तेबो हेल्प नांखांके भबिष्यतआव जों खायलायनायनि बागै चिनि महाराजा जे प्रफरनो जातियावै दङ ओ सिगाङावबो जों क्रिकेट न तेबो गली गली गामि गामिनि बर' रनो नायथुक तबनि बागै जों क्रिकेट एकाडेमी खुलावनायनि बागैबो जों लॉन्च खायखा एकाडेमी खुलावनायनि बागै फाउंडेशन जों लेइं प्रोग्राम खायलायखा ओ क्रिकेट थंगै बहायनो जों चिनि जुबाव रनो जों बसकाङाव कुसुग गारावै मानाय होनै जों आसा खायो इंगे फायदि आसा को गोबां साया दिनै जेहेतु थंलायमानि मैच नायलायनाय तंथलायनाय कप्लाय केचे इंनाय खायफानो जों चिनि वान सम गायसनो तंनि नांनाय जों थामसानि बिसिंतै
बाहायके बुसखांगो जों जोंनि प्रसाद जों कुसुआव कालाय मानाय अमर जोंनि जातियाव जोंनि वान समन पावनि रानाय